बिथाङा बुंनो नाजादों जे गावल'सो काउन्सिलनि सोमोन्दै सिन्था खालामो आरो काउन्सिल सरकारा जेबो खामानि मावखो दल' जनायनिफ्राय जेबो मिथिया बेबायदि गावनि सांग्रांथि गावनि गोरोन्थिखौ फोरमान खालामनो नागिरदों। इतिमধ্যে जों गार्जेन मिनिस्टार बेनिफ्राय एमएलएफोर आरो डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बायदिसिना खालामनोसै कमिटि दाबाय आरो बे कमिटिनि गेजेरजों जों खामानिखौ मावगासिनो। बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों खामानिखौ स्टार्ट खालामदों बेनिखायनो बिथाङा लिरनाय लाइजामा जेबो मुल्य गैया। खुलुमबाय दिनै नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों स्पष्ट खालामनो नागिरदों बेनो जाबाय थांनाय 4 अक्ट'बर खालि बर'नि सासे दैदेनगिरिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे लाइजाम लिरदोंमोन आरो बे लाइजामनि गेजेरजों 30 सेप्टेम्बर खालि आसामनि मानाव गिदिर गभर्नर बिथाङा आसामनि ब्लक डेभेलपमेन्टफोरखौ पुनर्गठन खालामनायनि जि निर्देश होदोंमोन बेखौ बिटिसिनि जितु कन्स्टिटिउसनेल राइट्स बेखौ भंग खालामदों होननानै अजद दैखांदोंमोन आरो बे लाइजामनि गेजेरजों बिथाङा गावखौनो 6 सिडिउलनि सासे स्पेसियेलिस्ट होननानै प्रतिष्ठा खालामनो गायसननो नाजानायखौ नुदों आरो लोगोसे बिटिसि सरकारा गावनि ओनसोलाव थानाय ब्लकफोरखौ दाखांफिननायनि रिकनस्ट्राक्ट खालामनायनि जि बेबस्था जि खामानि बेखौ मावफुङाखै दलर जिरायनानै दं होननानै बिथाङा अपवाद मोनसे होनो नागिरदों। खिन्थु जों बेखौसो बुङो जे बिथां बुंनाय बायदि बिथाङा आजब दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि जितु कन्स्टिटिउसन राइट्स बेखौ कुनुदिन भायलेट खालामाखै बरन्स रायजो सरकार आरो काउन्सिल सरकार मोननैजों बुजा थानाय खामानि मावलांगासिनो दं आरो जेब्लानो जोंनि काउन्सिल सरकारा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो मोनो रायलायो अब्लानो बिथाङा बिथोन होयोमोन काउन्सिल सरकारखौ जे नोंथांमोनहा काउन्सिल सिङाव थानाय ब्लक जि रिअर्गानाइजेसन बेखौ नोंथांमोना खामानिखौ मावफुंनांगौ बेनिखायनो बै दैदेनगिरिया बुंनाय बायदि अजद दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि कन्स्टिटिउसन राइटखौ भायलेट खालामाखै बिथाङा बेबायदि अजद दैखांनायनि गेजेरजों काउन्सिल सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय मिसआन्डारस्टेन्डिं क्रिएट खालामनो नागिरनाय बायदिखौ नुहुरदों आरो लोगोसे बेखौबो बिथाङा बुंनो नाजादों जे गावल'सो काउन्सिलनि सोमोन्दै सिन्था खालामो आरो काउन्सिल सरकारा जेबो खामानि मावखो दल' जनायनिफ्राय जेबो मिथिया बेबायदि गावनि सांग्रांथि गावनि गोरोन्थिखौ फोरमान खालामनो नागिरदों आरो बिथांनि बे नाजानायखौ जों सोंखारियो मानोना बिथाङा अजद दैखांनाय बायदि काउन्सिल सरकार आरो रायजो सरकार काउन्सिल सरकारनि मोन्थायखौ खुनुदिन खर्ब खालामाखै आरो खालामनायबो नङा आरो काउन्सिल सरकाराबो बिथां अपबाद होनाय बायदि बिथाङा अजद दैखांनाय बायदि दलर जिरायनानै थायाखै जों काउन्सिल सरकारा 3 सेप्टेम्बर खालिनिफ्रायनो डिआरडिनि गेजेरजों ब्लकफोरनि पुनर्गठनखौ रिअर्गानाइजेसनखौ जागायदों आरो 30 सेप्टेम्बर खालि जा मानगोनां आसामनि गभर्नरा मोनसे डिरेक्सन होनानै एसअपिडि पिटिसि काउन्सिल सिङाव थानाय ब्लकफोरखौ दाथायफिननो थाखाय मोनसे एसअपि दाना होदों आरो बे एसअपिनि थिननाय बायदि काउन्सिल सरकारा बे खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो जों काउन्सिल सरकार दिनै जिरायनानै थायाखै उन्दुनानैबो थायाखै गावनि दायित्वखौ पालन खालामगासिनो दं आरो बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों काउन्सिल सरकारा बिटिसि ओनसोलनि ब्लक दाथायफिननायनि रिअर्गानाइजेसननि खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो अजथायै अजद दैखांनाय बर' दैदेनगिरिनि आसामनि गिबि मन्थ्रिनि लाइजाम हरनायनि गेजेरजों जि मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोनो नागिरनाय बेखौ जों सोंखारियो आरो
रायजो राजाखौ खावलायो जे बेबायदि गावखौनो जोबोद काउन्सिलनि स्पेसियलिस्ट हिसाबै फसंनो नाजानाय बिथांनि बे नाजानायजों रायजोफ्रा जाहाथे दैदेनजाया नाजानायजों रायजोफ्रा जाहाथे दैदेनजाया आरो जों रायजोफ्रा काउन्सिलनि जि मोन्थायखौ मोजां बुजिनानै बिथांजों दैदेनजायालासिनो जोंनि स्थितियाव जाहाथे थिग थायो बेखौनो खावलायनाय जों खावलायदों रायजोफ्रा जाहाथे बिथांजों भुल बिथांनि जि गोरोन्थि सावगारि दिन्थिनो नागिरदों बेखौ जाहाथे फोथाया मानोना जों काउन्सिल सरकारा कुनु दिन गावनि दायित्वखौ मावालाफानो थायाखै गावनि दायित्वखौ पालन खालामालासिनो थायाखै आरो स्टेट सरकारबो रायजो सरकाराबो कुनु दिन जोंनि सायाव काउन्सिल सरकारनि सायाव जाबसिननो होनो नागिराखै आरो काउन्सिल सरकारनि जि मोन्थाय बेखौ हेंथा होनो नागिराखै मानोना जों अरायबो बुजा थानो खामानि मावदों चिफ मिनिस्टार अरायबो पजिटिभ दृष्टिभंगिजों पजिटिभ नोजोरजों बिटिसि काउन्सिलखौ सालायलांनो थाखाय बिसोरनो होबाय थादों आरो होलांबाय थादों ना बिथां जिहेतु काउन्सिलाव आं PNRD डिपार्टमेन्टखौ नायदों आरो जों PNRD डिपार्टमेन्टआवनो बे ब्लकनि बाथ्राया फैयो खिन्थु जों माबा हिसाबै जों इटिमेटिभखौ स्टार्ट खालामबाय बिथाङा लिरनायनि सिगाङावनो खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय आरो दा सोलिगासिनो दं बे माबाखौ ब्लक रिअर्गनाइजेसननि खामानिया सोलिगासिनो दं इटिमेटिभ जों गार्जेन मिनिस्टार बेनिफ्राय MLA फोर आरो डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बायदिसिनाखौ लानानैसो कमिटि दाबाय आरो बे कमिटिनि गेजेरजों जों खामानिखौ मावगासिनो बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों खामानिखौ स्टार्ट खालामदों बेनिखायनो बिथाङा लिरनाय लाइजामा जेबो मुल्य गैया